दा गाइसमोन बेनो बेरायानो बेबायदि होनांगौ जुदि नोङो बिदि होयोबा बोरमाया नैबे गाहायजोंबो हाबनो हाला गोजौजोंबो हाबनो हाला ओमफ्राय जुदि औवानि होयोब्ला एसे सिंखावनानै हाबनो नागिरो ना दा आं दिनै नोंथांमोननो 20 डेजनि जुखामनि आपडेटखौ खोन्थागोन माबायदि रज'मारदों गयानो देग्लाय दाम जागोन ना जाया बांलादेशआव जुदि साप्लाइ गैयाबा बोरै माने गया दाम जाबावनो थांनाय बारावथ' 4,000 200 300 मोनदोंमोन दा ओरैबायदि आसा दंमोन देग्लाय मोजां प्रग्राम दंमोन दा मा जायो समासो मोनथिसिगोन गाइस बेबायदि बेरा होआबाथाय खुनु रिस्क गैया ओंखायनो होनाया मोजां आरो बे बेराया माने मिटार वाइसआव लायो माबाया फुट वाइसआव लादोंमोन नामाथाय बावबाय आङो थांनाय बोसोरावसो बायदोंमोन आं दा रायजोफोरा नैबाव गायबावनांगौलै गया नैबावहाय एसे लांदां जाबाय फुलियालाय मेरला दं गायनोसै र' एसे अखा हाबा मथा मथि मागो बायबा गायजासिगोन स' रायजोफोर टपिकखौ सोलायबाय आं टपिक गोदान लाबाय माबोरै नुदों कमेन्ट्स रायजोफोर कमेन्ट्स दा जियानो जा दिनै आङो 20 डेजनि जुखामनि आपडेटखौ खोन्थानोसै मानो होनोब्ला बेनो आरो मोनथिनो लुबैयो नालाय रायजोफ्रा सोरबा गोदान गायनो ओंखारनायफ्रा नाथाय मोनसे बाथ्रा दै आं इउटुबाव होनाय लोगो लोगो अयथासार जुखाम गायबाय लोगोफ्रा आरो खामायसिगोन मोजाङानो जादों माने ओरैनो थास्लायस्लाय लाख फैसा मोनगोन ना 6 मासावनो ओंखायनो नोंसोरबो गायदो जाय नोंथांमोना गायनो गोसो दङ नेक्स्ट लेभेलाव आरो आंनि मेसिनाथ' भारा जागासिनो दङ बिराद भारा जाबाय आं बायनाय दामखौ मोनफिनजोब्बाय आङो मेसिनाव फोरनै बेनो 20 डेज जासिगोन बारा गोबाव गैला आं माब्ला गायदोंमोनथाय 20 डेज जासिगोन आरो दा जुखामा बिदि जाबाय नै माने मोनफा मोननैयालाय मिस जाखायो रज'नाया खिन्थु दायो नै माने फ्राय रज'बाय आरो नै नायदो नोंथांमोना नै ओमफ्राय मेसिनजोंहा ओरैबायदि जायो डाबल हाबनायफ्रा नै मोनथाम गाहाम हाबदों फाग्लासो मोननै बेयाव मोननै फांथाम दा बिथिं फांसे दं बहाबा बेखौहाय मोनसे फुख्ल'नानै बेयाव गायनानै होनो हाबाय आरो नोङो जुदि गोसो दङबा माथो खालामबावनो बिदिनो जोलैया आंना विनारा बिराद ब्रेन्ड ना मोननो नागिरा दाबो गैलानो मोनासै दा बेराया हनै होजोब्बाय बेबायदि नेटनि बेरा होनांगौ नै बिदि दा बैथिंबो होबाय नै होजोब्बाय ओरै नुदोंना 10x समावहाय केमेराया सेमसां दे आइफन नङा फना दामिमोन बिराद दामिमोन खोन्थालां बेसेबां लादों बाट खाटारनाक नाय दा दिनैनि ससे भिडिअआ बेनो जागोन बारा गोलाव नङा भिडिअआ खालि आपडेटल'सो होगोन आं नोंथांमोना बेरा होनायनि सायाव आरो बेराखौ बैदि होथारनांगोन बै नेटआ बे नेटखौ होथारनांगोन आरो नङाबा बोरमाया हाबबाथाय फांसे जाबानो लस जायोना ओंखायनो आरो नै दा बेबायदि रज'बाय दा माथो होनबावनो बेनो 20 डेज जासिगोन एक्सुवेलि जाबायानो होनजाबाय जानायखौ लाबाय आङो दा बेखिनि रज'बाय आरो ओमफ्राय जुदि 1 फुटनि बारोबा बा 1.5 फुट जायोबा दैखौ होजाबाय आरो ओमफ्राय दैखौथ' खनसेनो साव हरखानाङा खायसे हरबाथाय लस जागोन मानो होनोब्ला जुखामा गुगोन ना गुनानै आरो बांद्राय दै होबाथाय जुखामा जाथि जायो ओंखायनो दैखौ एसे थ्राय होनांगौ आरो पाइपजों होनांगोन डेलिभारि पाइप दङ ना बेजों होनांगोन आरो दब्लायाव रानि होनांगोन उसिलायनो होनाङा नङाबा जुखामा जाथि जायो आरो जाथि जाबाथाय थैनायनि लामायाव थाङो दा बेनो ओमफ्राय दिनै मेसिनजों गायनाया जोङो 12 इन्सि होदोंमोन थांनाय बाराव आखाइजों गायनाया 15 इन्सि गाहाम होदोंमोन नाथाय मोनसे बाथ्रा देग्लाय एसे गेसें नुनाया बेनो माने मेसिनजों गायनाया फांफा फांनैया मिस जादों गेजेर दा बेखायनो एसे गेसें नुदों आरो नाथाय खाथि जादों अब्लाबो ओमफ्राय दा बेजों खोथा गैया जुखामा माने बिदिनो एसे मिस जाखायो आखाइजों गायबाबो माने खायसे रज'नो नागिरा दा खाफालनिबो थायो खिन्थु देग्लाय बिराद अखा दं बायदि होननाय खोनादों ओंखायनो एसे साबधान जा रायजोफोर थाब दैखांनो नाजा आरो दा जायफ्रा गायगासिनो दङ बिराद लेट जाबाय नोंसोरो बिराद लेट जाबाय दा गायनायफ्रा डिसेम्बरनि 15 तारिखनि सिगां गायनो हाथारनांगौ होमबासो एसे एडजास्ट जाहैनो नागिरो बै समाव नङाबा बिराद रिस्क दङ आरो गोदानाव बिदिनो जायो ओंखायनो एसे साजेसन लानानै मथा मथि नोङो 10 तारिखनि सिगां गायनो हाबा बिराद राइट टाइम दा हनै बेरा होगासिनो दङ कम्पालसरि बेरायनांगोन आरो दा बेनो दिनैनि फिसा आपडेट नोंथांमोन आं नेक्स्टआव जेब्लानाखि प्रपार बेराया जाजोबगोन ओमफ्राय हासार होबावगोन दै होगोन ना A to Z खोन्थागोन आं नोंथांमोननो नाथाय मोनसे बाथ्रा
जेब्ला 1.5 फुटसो जायो होमबासो दैखौ हो, नङाबा दायो होनाङा, थैगोन दायो होयोबा। आरो दैया जेब्लायबो माबा नङा, मा होनो बेखौहाय बुंजासे नङा, जास्ट एसे हा सिनायल' होनांगौ, नङाबा जाथि जाबाथाय थैयो।